Hello friends, welcome back to my vlog। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना बोरै दं? आसा खालामो मोजां दं होननानै। आंबो मोजां दं आरोना इसोरनि अननायाव। ओमफ्राय दायो आङो माहाय थांनो नागिरदों, नोंथांमोननो आं देखायलांसै आरोना। दिनै ब्लगा जाबाय एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो खोथिया थिलि नायनो थांगासिनो दं आरोना। ओमफ्राय खोथिया फोनायाथ' सप्तासे जाबाय आरो ओमफ्राय दा हासार सारनांगौ नालाय, दायो दै दंना गैया बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो आं। दै गैयाबाथ' सोखानांसिगोन ना लोगोफोर, बेनिखायनो दिनै थांनो नागिरदों आरोना। बोथोराबो दिनै एकदम बारा गाज्रि नङा आरोना, सान्दुं गैया। दहाय सान्दुं दंमोन, दा सान्दुं गैला आरोना, दोमैबाय आरो सान्दुं गैया। नै जाबो बारा गैया आरो सान्दुंआ दायो। ओमफ्राय आङो खदाल लानोसै, नै खदाला रेडि जानानै दंखायो। खदाला बेखौ लागोन आं, बारा मोजां जायाखै, दोननानै सेवजाबाय। नै लोगोफोर, स्टाइला माबायदि खदाला। दा बेखौ लानोसै, ओमफ्राय गारिजों थांनांगोन, मानो होनबा एसे गोजान नालाय दुब्लिया लोगोफोर। दायो आं स्कुटि बरननोसै आरोना, स्कुटिजों थांगोन जोङो। साबि लाखाबाय, नै स्कुटिनि साबि लाबाय, दायो थांसै। आंनि हिनजावबो थांनो नागिरदों आरोना, हिनजावजों आं आरो बाबु फिसा। थाव दंना गैयाथाय मिथिया आरोना। आयै, वारनिं होनायसो स्कुटियानो। जों आसार दिनै फानलु आसार बानायदों, रेड चिलि दिनै बानायदों आरो हिनजावा, बेखौ फोराननानै दोनबाय। थ' लोगोफोर, दा लोगो मोननायसै दुब्लियाव लोगोफोर नामा? आयु, फाथा फैबाय हा, नैलाय ना गुरग्राया। गोदाव सोराव बिबारखौ गोथां। जोंबाय बाला लादामनिया। नै जोंना बिमा फिसा बिफा फिसाला फैबाय आरोना दुब्लियाव लोगोफोर। दुब्लियाव दै नै दुब्लियाव फैनायाव ब्लग लानो, नै आयंआ नायनानै मिनिबाय आरोना जोंखौ। लामाया खाथिसो नालाय दुब्लियाव। नै लोगोफोर, मोनफैबाय दुब्लियाव। दायो खोथिया नायनो थांसै, गारिखौ बेयाव दोनबाय आरो जोङो गथ'फोरा। बेनिफ्राय आं दै लांगोन खोथियाव सोनो थाखाय। नै दैया बोहैगासिनो जेर जेर जेरनो। ओमफ्राय ओरै बिमा फिसा थांबाय आवगायाव। दायो आं थांसै, खदाल लाबाय, सेन्देलखौबो खुबावासो थांसिगोन आरोना। नै दैयानोथ' बोहैदों बोहैनायाथ', ओमफ्राय जायगासिम सहैदोंना सहैयाखै मिथिया आरोना। ओइ खोथिया सोदों मालाय, गालांदोथ'। माने जोंना हिनजावा बिमा फिसा आवगाय थांबाय, फैनो फैनो होननानै फैथारबाय आरोना। बिमा फिसा जि आजा फिसाखौनो लाबोबाय, देरा गारा मा जानांगौलै, हालुवासो जागोन नामा बे ओरैबालाय आजा फिसायालाय। मोजां ना? नै बिमा फिसाया। हालुवायासो मोजां हालुवा। माया फैगोनलै बाबा नोङो दुब्लियाव? आयै, हालेव हालेव होनांगौ ना बाबा, देलबा ट्रेक्टर सालायनांगौलै, ट्रेक्टर ना आलि दां दां जि नायखादों मानसियाबो, माया फैदों सानदों बियो। थ' लोगोफोर, नै जोंहा फैलायबाय गावनि खामानियाव, बेफोरखौ मावाबो उफाय गैया। भिडिअफोराबो भिउस थाङा, दाबो मनिटाइस जाया। बालायलांबाय आं भिडिअखौनो आपल'ड होनो, थेवबाबो होबाय आरोना टाइम पासनो। नै मालायफ्रा जौजोब्बाय। टाइम पासनो भिडिअ बानायो आरोना आङो टाइम टाइमनो। जोंनि बरिं। ओरैनो मालाय बिसोरना खोथिया जौबाय, खोथिया थिलियाव दै सोबायानो। नै लोगोफोर, दायो सोबाय नै। फकासाबो मोजां जायालै, मबाइलाबो बारा मोजां नङा नालाय, खम दामि मबाइल। मा बुंनो, मालाबा गोथां मालाबा गुफुर जायो, मा हिसाबै बायदि जायोथाय मिथिया। बेखौ खोबाय, बेयाव नांला नालाय खोबाय। दायो आं लांनोसै आरो दैखौ, आरो सोरबासो सोदों नामाथाय मिथिया। मालाय जाबाय। दुब्लियाव थाबायबाय थादोब्रा नोङो। दुब्लिनि दिनैनि ब्लगा एसे गोलाव जागोनलै लोगोफोर, नामा बरिं जाबाबो नायसाबदो। नै दैखौ एसे नेनांगौ, न'नि मालिक बेयाव सोदों। अबाव सोनो? अ होथेनायसो ना बेबो, होथेनायसोथ'। होमबा सोरबा सोदों बैलाय। अ मालाय बैसाबो सरन माहायाव सोबाय, ओइ खावलायाबो सोबाय। थांगासिनो दं, थांदों नालाय। अ इलाय सोरबा सोदों बे होमबा। अ ओइ माथो खोजोब्बायलाय गुमै सख्र'आ गायसिगोन। मोनजोब बिसान सोदों बे। अ इलाय बिसा सोदों। नै बेखौ खोनांसिगोन, नङाबा जानाय नङा। गोबाव मा जानो। बाबु दुब्लियाव फैदों ना बाबु? नै जोंना खोथिया सफैबाय। खोथियाव बेनो आरोना, जोंना खोथिया नै बारा मोजां जायाखिसै, अबेबा खिलिदों अबेबा खिलियाखै आरोना, अखा लोगो मोनबाय नालाय। दायो नै दै सोनोसै, ओमफ्राय हासार सारनोसै आरो। नै मिसल दङ ना, मिसल दङो, मिसल मिसल बा। खोथिया मालाय बै गुमै सक्रनि बै मोननाया मालाय मोनबाय, गायसिगोन। ओइ बाबालै खोथिया थिलिया फैदोंलै, बेलाय फैदोंलै ना बाबा? एसे नेनांगोन, नङाबा जानाय नङा। सफैदोंना सफैयाखै दैया नायनांगोन ना दसे र'। मोनजोब्बाय हनै मालाय। बिसा मालाय जाबाय आरो खोथियाया। बैलाय सोरनि बै मोनसेया? बे मोननाय मोननाया सब सक्रनि, गुमै सक्रनि। आरो मालाय बेनो आरोना लोगोफोर, जोंनि खोथियाथिलि, खोथियाथिलि खोथियाथिलियाव मोनफैबाय लोगोफोर। दायो एसे जोङो फट'सुट लानोसै आरोना। बे जराव फट' थामनायनि थाखाय नांगोन नालाय, थामनो थाखाय मोनसे फट' लानोसै आरो लोगोफोर। नै लोगोफोर दैया हाबबायना आरोना, खोथिया थिलियाव दै सोनाया हाबबाय। नै स्टार्ट जाबाय हाबनाया, सफैबाय आरो खोथिया थिलिसिम। नै हाबनाय स्टार्ट जाबाय, जाबो थांजोब्बाय। बे मोनसे, बे मोननै, मोनथाम फुल जाबासो थांसै। दसे नेनानै थांसै आरो, बेयाव फुल जाबानो थांसै आरो, मुथुफोर बे मोनसेयाव फुल जाबाथाय थांसै। नेगासिनो दङ दुब्लियाव एखेबारे बा। दिनै सान्दुं गैया, बिराद बरिया जानानै दं। बरिया जानानै दङलै। हे गाइस, दायो जों न'आव मोनफैबाय खोथिया थिलिनिफ्राय आरो दुब्लिनिफ्राय सफैबाय लोगोफोर। ओइस बिराद गरम जाबायना नै, गरम। नै जोंना आजाजों बिमाजों आथिं सुदों, जोंना लादामिया थोरसि लथा सुदों, ओमफ्राय जेबो गैला आरो बिसिमल'सै आरो। ओमफ्राय लादामिया नहा नहा होननानै रागा जोंदों आरो। आथिं सुनोसै आंबो, बिराद गरम हयल'। लादामे सानैजों थांनांसिगोन दा दसे थानानै, हराव मोनायाव दै नायनो, दै नायनो थांनांसिगोन सानैजों, नङाबा बथिया नङा। मानो नांगौ? खोथियाव दै सोबोदों, मानसिफोर थेला थेलि, बेनिखायनो नायनो नायहैनांसिगोन दसे। थाम गैया जायो नामा, मोनजोब्बाय, थांसै आरो। थ' लोगोफोर, आंनि ब्लगाव बिसेनोसै, बेल'सै आरोना। ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननायसै, बाय बाय।